आबसुर प्रेसिडेंट आरो सेक्रेटारिया खाम्फाय लया इसे मरसरत आबसुर प्रेसिडेंट आरो सेक्रेटारि खाम्फा फल' आगते खाम्फा खारनायनि सिगांनो खाम्फाया आबसुरनि प्रेसिडेंट सेक्रेटारिखौ आंनाव लानानै फैदों। रायलायनाया जाहैबाय बेनो जे इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानांगौ। हाग्रामाया रायलायगोन ना रायलाया प्रमद बर'जों बेखौ आंनाव कनसेन्ट लाफैदों आबसुरनि प्रेसिडेंट सेक्रेटारि आरो खाम्फा साथामजों। बिसोरो आंनाव फैदों लेंनानै लाबोदों आंनाव रायलायदों। इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायाव आंहा जेबो आपत्ति गैया। आङो रायलायगोन प्रमद बर'जों दे माला खालामो आंनो खोन्थाबानो जाबाय आंथ' रेडि होनना बुंदों। दा रेडि दाबो दङ आङो दाबो जायाखै रायलायनायानो मिथिबाय। नै खाम्फाया गावसो खारगुलायलांबाय। आबसुरनि प्रेसिडेंट सेक्रेटारि दानि दिपेन बर' आरो खनिन बसुमतारी सेन्ट्रेलनि आबसुरनि प्रेसिडेंट सेक्रेटारिया आंनाव फैदों खाम्फाखौ लानानै आङो रायलायदों। आंहा इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायाव खुनु आपत्ति गैया होनना बुंदों। आं रायलायगोन आंनाव कनसेन्ट लाफैदोंमोन नालाय हाग्रामाया रायलायगोन ना रायलाया बे प्रमद बर'जों आं रायलायो होननानै खोन्थाहरबाय। रायलायो आङो मानो रायलाया ज' जानायाव मा आपत्ति दं आंलाय। बेखौ नेयै आंना खाम्फायासो खारगुलायलांबाय मा जाबावनो। दासिमबो जायाखै दासिमबो आजिलेखायाव हुआ नहीं। तारमाने खाम्फाये आबसुर प्रेसिडेंट सेक्रेटारि लयफेलाय मरसरत आइसिल जे इउपिपिएल और बिपिएफ एकगोट हब लागे यार क्षेत्र हाग्रामा महिलारिये प्रमद बर' लगत आलोचना करिबना नाई एटुके हुदिबोले कनसेन्ट लबोले मरसरत आइसे मैं कनसेन्ट दिसे मैं आलोचना करिम आमार कोनो आपत्ति नाई। इउपिपिएल और बिपिएफ एकगोट होवार क्षेत्र आमार कोनो आपत्ति नाई बास। किन्तु आजिও हुआ नहीं आजिलेखायाव हुआ नहीं किन्तु आलोचनाखौ मैं रुखी आसो इउनाइट होवार क्षेत्र कि बेयाथ' नय इउपिपिएल और बिपिएफ एकगोट हले तो भाल 20टा खेलिब बास बिपिएफ 20टा इउपिपिएल 20टा किन्तु मैं कैसे सरकार तो एरिया आहिब লাগিব आगत सीधा कैसे मैं सरकार एरिया आहिब লাগিব। आबसुर प्रेसिडेंट सेक्रेटारि मैं कैसे सरकार तो एरिया सरकार को गारना फैगोनलै होनना बुंदां मिथिबाय। सरकारा गारना फै 20टा गेलेगोन जोब्बाय नङा होमबा आं माथो नांगौ नेनो दिनैसिमबो नेगासिनो दं गैया दाबो जाया। खाम्फायाथ' खारबाय खाम्फाया मा बाजायना होनो बारा बै नांलायनायखौ